थाबायनाय प्रेक्टिस खालामगासिनो नै दा सिगांथ' आथिंखौनो थिखोनो हायामोन सिगां माबायदिमोन फार्स्टआव बेखौबो ससे क्लिप होना होगोन आं दा र' सिगाङाव नैबायदिसोमोन एकदम बामखांनानै थिखोनानै आंनो लाजोबनांगौमोन आरो अजनखौ खुनुरुखुमसो थाबायलांनो हायोमोन खुनु आथिंफोरखौ बुद्रुलांजोबोसोमोन आरो आखाइफ्राथ' जेबो लरसर खालामनो हायामोन होल्लां होल्लांसो जायोमोन दा मास मोनसे सानथामसिमाव एसे हारसिंनो फुरा थाबायनो हाबाय आखाइखौबो खानाय थानाय खाहरनो हाजोब्बाय आरो दा साबसिनाव फैबाय आखाइखौनो एकदम बोथ्रोदनोबो हाया मानोबो हाया बेबायदिमोन आरो आथिंफ्राबो बुद्रुनाय बायदि जाजोबोमोन सेस आथिं सुना होनांगौ माबा आखाइफोरखौबो बोथ्रोदना होनांगौ बेबायदिसोमोन आरो बोथ्रोदजोबना होनांगौमोन आथिंफोरखौबो लरायनो हाया बोथ्रोदनो हाया बेबायदिमोन आरो दा जेबो बिदिद्राय नंला मोजाङाव फैबाय आरो दा आखाइयाबो फुरा खेवनो हाजोब्बाय आखाइ मुथिफोरखौ सिगांथ' एकदम बायनानै जेबो लरसर खालामनो हायि बायदि ओरै बोरैबा ओरै जेरै थाबायो ओरैसो जायोमोन दा एसे आरामाव फैसिनगासिनो दिनैसिम माबा जाबाय मास मोनसे सानथाम नामा जाबाय मास मोनसे सानथाम फुरा मास मोनसे बारलायबाय थाबाय गोलोमफ्रुजोब्बाय दुगैनो नागिरदों दसे थाबायबाय दैखौ सान्दुङाव एसे दोनबाय दुंबुर बुरखा जाथों अखा हाबाथाय सानाय मोनो ओमफ्राय सान्दुं दुंना एसे आराम मोनबाय जालांगोन लासैनो एसे माबा थाबायबो माबाल'सो जादोंना मास मोनसे दिनै खय थारिख हो दिनै खय थारिख 3 थारिख खोमा 3 थारिख सानथाम जाबाय सोरबा सोंहरदों आरोना डक्टरफोरनि मा मुलि जाहोदों बेखौ ओरैनो डक्टरनि मुलिया प्रेसारनि दङ ओमफ्राय माबानि मा होनो हार्टनि ओमफ्राय मोनसे रोदानि ओमफ्राय मोनसे बिदिनो टेनसनफोरनि टेनसन जानाय मानायफोरनि बिदिबो दङ जिथुनाखि दा ट्रिटमेन्ट लागासिनो बिनिया जाहैबाय केलसियामनि ओमफ्राय ओरै बिदिनो रोदानिबो दङ ओमफ्राय गेसनि ओमफ्राय बिदिनो 6-7थासो दङ आरो बे दा ट्रिटमेन्ट लानाय डक्टरनियाबो सोरबाफोर भिडिअफोरनाव देखायनांगौबा देखायना हरगोन आं सोंहरबानो जाबाय खोन्थाहरबानो जाबाय दे भिडिअ कमेन्ट खालामहरबानो जाबाय खोन्थाहरगोन आं भिडिअआव मुलिनि माबाफोरखौ बिखबफोरखौ गोलोमबाय थाबायनायानो एसे थैफोरखौ खारसा होगोन ना थाबायबाय थानांगौ जाम्बियाबो नै गाइखेर सेखांनानै खाहैनो मोनाखै गांसोआनो गैला दुब्लियाव दिनै थखन लायासै आं बिराद गोलोमबाय आरो दा बाबायलां थाबायनो आखाइफ्रा आंखौ हमलाय दे हम जायखिनाव हमनो हाजोब्बाय आरो फेसार जाला आङो बेदरफोरखौ जेबो जाला बोरमा बेदरबो जाला जेबो जाला गारजोबनोसै बेदर जानानै बिदि जादों आं एबार जाला जानानै बिदि जादों एबार जाला
जाथ'बाय दिनै लोगोफोर बेखिनि थाबायनो हाबाय दा ओरैनो मास मोनसे लाथ'दों आङो सानदामाव ओरैनो थाबायबाय थानो एसे माबायो आराम मोनो बेखौ लाबा ओमफ्राय नांला आरो होमबाबो एसे गुरै दंबावो आखाइफ्रा होरलां होथां एसे माबा जानो नागिरो आरो बेखायनो आं बेखौ एसे लाफायो एसे साबसिन मोनो बेखौ थुथाबा दे ओइ लोगोफोर गोजान गोजानबो थांनो हाबाय बाय बाय एसे